दा लोगोफोर जों दा झारबारि होननाय गामियाव दंफैयो। थांनाय 2 बोसोरनि सिगां फरेस्ट एनजिअ बिथांमोनहा हेमेन्त नार्जारि बिथांखौ अना खाना मोनसे गन थुख्रा लायनायाव माने गाज्रि रोखोमै मेलेम गलायनाय गावथारदोंमोन। दा जों बे न'खराव दंफैयो आरो बेखौ लानानैनो मोजां गाज्रि सावरायनो होननानै मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङा खबर लाफैदों। दा खबर लाखांबाय, दा थांनो ओंखारबाय आरो सारमोनहा आंनि उनजों फैगासिनो दं। सारमोनहादि दिनैनि दिनाव नैबे झारबारि गामिनि नैबे न'खराव फैदों, दा मानि थाखाय फैदोंमोन जेनेबा बेखौ एसे फोरमायनानै होब्ला। जोङो दा बे झारबारि गामि खाथि बे गियानपुर गामि, बे गियानपुर गामियाव जों फैदों। आंजों लोगो दंफायो जोंहा नैबे जोंसार फिफा, बेनि फिसाला जोंसारखौबो पुलिसफ्रा गावथारदों, 2020 गावथारदों। दा दंफैयो, ओमफ्राय आं दा दंफैयो नैबे गियानपुराव फैनाया जाहैबाय नैबे हेमन्त नार्जारिनि बिसि बे अनजुलि नार्जारि। दा बिनि फिसाइखौ 2023 17 अक्ट'बराव माने बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एनजिअ सार्भिस प्रभाइडार बिनि मानसिफ्रा फुङाव माने फरेस्ट डिपार्टमेन्ट राइफलजों गावदों। दा दायआथ' जेबो नङामोन, बियो IUI नि न' मोनदोंमोन। बे IUI नि न' मोननायखाय बेखौ लुनो थाखाय बे थुख्रासे साइकेलाव दंफां लायदों आरो बे दंफां लायनायावबो बेयो सार्भिस प्रभाइडारफोरनि पारमिसन लाखादों। दा पारमिसन लानानै लायनो थांदों, ओमफ्राय लाबोनाय समाव खिन्थु बे ससे लामायाव बेखौ बेंनानै सार्भिस प्रभाइडार मानसिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलजोंनो गावदों। बे एखे खर' थुनानै गावदों आरोखि। दा खर' थुनानै गावनाय मानसिया जायगायावनो स्पटै जादों, मेलेम बारग'लायनाय एखेबारे खोब दुखुनांथाव। दा हेमन्त नार्जारि अन्थाव बाथाव संसार जाफुनाय, बैसोआनो जायाखै 35 बोसोर नङा होमबा? 35 बोसोर। ओमफ्राय हेमन्त नार्जारिया 38 बोसोरमोन। दा बिनि सायाव खुनु एक्सनबो जायाखिसै जेबो। आंबो फैनानै बै समाव खबर लाफैदोंमोन, जोङो माबा मोनसे बिनि सायाव माने न्याय मोनसे मोननो हायो नामा होननानै केस होनो मानो जों फैदोंमोन। दा जोङो खोब मोजाङै रायज्लायदों, मोजाङैनो जों खबर लादों। खिन्थु बै समाव एथ' दुखुनांथाव जे जोंनि गेजेराव पार्टि लालायनानै UPPL, BPF, ओमफ्राय एबसु, नन एबसु बेबायदि माने फारागजों माने बेयाव फैब्लानो बाहेरानि मानसि सफैब्ला दाय जायो आरोखि। दा जेनेबा जोंहाथ' खुनु पार्टिजों खोथा गैया, ना जों UPPL, ना जों BPF, ना जों एबसु, ना सोरबा। जों जाथिनि न्यायखौ लानानै जों फैयो, नागिरो आरो जों एसे सहाय होनाय खोमा जोंखौ नागिरो। दा खिन्थु जेब्ला जों बेयाव फैयो, जोंखौ बे समाव UPPL मानसिफोर, एबसुनि सेंग्राफ्रा जोंखौ माने फैनायखौ मोजां मोनाखिसै आरोखि। मानो फैदों बेयाव फैथारा बेबायदि सुखु दुखु जों रायज्लायनांगौ रायज्लायथारा बे। ओमफ्राय बे समाव जों केस होनो नागिरब्लाबो हयथ' जों केस होबा जों गुदिनिफ्राय जोबजासिम जों नांगौमोन। खिन्थु बेखौ लानानै जोंहा माने अनजुलि नार्जारिखौ लानानै केस हैबाय। दा बे केसआबो गुरफुङै जाबाय। दा केसआ जुदि मोजां जानायमोनब्ला, बे केसखौ नांनायमोनब्ला हयथ' कर्टआनो अर्डार होगौमोन जे जिहेथु अननाय भाबै इलिगेल भाबै गावथारनाय खारे कर्टआनो अर्डार होगौमोन, जाय गावग्राफोरखौ एरेस्ट खालामनो थिनगौमोन आरो जाय गावनि थिननो अर्डार होदोंमोन बिसोर पानिशमेन्ट मोनगौमोन। दा जेनेबा फेरेंगानि डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा फेरेंगा EMआबो माने दिगदार जागौमोन। बेबो बिनि सायावबो इनकुवारि जागौमोन, बे लेभेलसिम थांगौमोन, बेयाव पानिशमेन्ट मोनगौमोन। बिदि फरेस्ट अफिसारफ्रा माने पानिशमेन्ट मोनगौमोन। दा उनाव बिसार जायोब्ला हयथ' बिनि नैबे अनजुलिनि जायखिनि माबा न्याय बे मोनगौमोन। हयथ' गभर्नमेन्टआव अर्डार होगौमोन साफिसियेन्ट, जाहाथे माने एक्सक्रेसिया बेनो हरो आरोखि, थांनानै थानाय राहा खालामना होयो, साख्रिबो होनाय मानाय बायदिसिना। बे गभर्नमेन्टनि बे कर्टनि अर्डारजोंनो गभर्नमेन्टनो अर्डार माने मोनसे बिथोन होगौमोन आरोखि। दा जों बेखौ सानदोंमोन। दा खिन्थु बेखिनियाव जों फैनो हायाखिसै। दा जों फैब्ला जोंखौ बोराबलायनाय मानाय बायदिसिना खामानि मावनो सुखुआव होआखै। दा बेयाव दा खोब खस्थ' जाबाय, दुखु गोनां जाबाय। फिसा सानै बे समाव अनथावथाव दंमोन। दा क्लास 8आव फरायो बिनि फिसाजो सासेया, कस्तुरबा बालिका बिद्यालय बै माबायाव आरोखि पाटगावआव। बेयो जाहैबाय हिरा नार्जारि, क्लास 8आव फरायो। ओमफ्राय सासेया
माइदांस्रि नार्जारि बे क्लास 2आव फै आयै सनाफोर नोंसोर बे माइदांस्रि नार्जारि बेनि फिसाजो उन्दै गथ' नै दासो क्लास 2आव फरायो बे गामियाव फरायो दा बे माने एफा गथ' मानसिफोर माने संसारा सेस खालामना होनाय जाबाय आरोखि एक्स' संसार जाफुनाय एथ' मोजां संसार बे संसारखौ दिनै आद्रा खालामना होनाय जाबाय बे माने फेरेंगानि NGO सार्भिस प्रभाइडारा गोरिब गुन्द्राब्लाबो बयनिबो जिबनाबो जिबन बयहाबो थांना थानाय हांखो थायो उद्देश्य थायो दा खिन्थु दिनै बेखौ माने अनादर भाबै माने अननाय भाबै मानसिनि जिबनखौ सेस खालामनानै बिनि न'खरखौ लांदां खालामना होनाय जाबाय बिराद अननाय बिराद दुखुनांथाव गथ'फोर देरजोबनायब्लाबो आलादामोन देरनायबो गैया दा न'खौ नायनोबो रावबो गैया जाहैबाय दा जों गासैबो खबरखौ जों लाजोब्बाय दा जों लुबैगोन दानि सरखार हाग्रामा दैदेननाय सरखारा जाहाथे सहाय होयो जों बेखौ बुंगोन आरो सहाय होथारनांगोन डेफिनेटलि बेबायदि एखेबारे अननाय भाबै मानसिनि जिबनजों गेलेनाया माने थिग नङा बयनि जिबनाबो जिबन बयहाबो संसार जानो हायो संसार जानांगौ बयनिबो अधिकार थायो बयहाबो अधिकार मोननांगौ ओंखायनो जाहाथे बिसोरनोबो माबा मोनसे बेब'स्था खालामना होयो जों बेखौ दानि सरखारखौ जों बुंगोन आरो जों हानायखिनि जोंबो आरोबाव जोंनि थरफनिफ्रायबो दा गोजां बोथोर फैबाय बे गोजां बोथोरावबो जों जाहाथे माबा मोनसे जों होफैनो हायो जों बेखौ ज' सावरायलायनानै जों फैगोन आंजों दिनै गोबां इउटुबार दं बेयाव बर'नि माने खौरां फोसावग्राफोर आं बिसोरखौ धन्यबाद होयो बिथांमोनजों जोंजों लोगोसे फैफाबाय जोंखौ फैगोन होनना मिथिनानै आं जोबोद मोजां मोनबाय बिसोर धन्यबाद होबाय दा जों बेफोर दुखु गोनां जाथायफोरखौ जों माने फकास खालामनांगौ जों रायजो राजानि नोजोराव जों लाबोनांगौ बेखौ दोनखोमानो नाङा जोङो बयबो मिथिथों दा बे आं ओंखायनो खोब दिनै गेजेराव आङो बिथांमोनजों माने बे न'खरजों आङो बेथ' उसुबिदा जाबाय जोंहाबो फैब्लानो दाय जालायलायो फैब्लानो एखेबारे गारि बुख्रुब नारलायनाय अबस्था एखेबारे फैब्लानो मानसिखौ माबा मोनसे खालामनो नागिरनाय थेवबो आं गियाखै जेबो मोनाखै आं ओरै फैदों थांदों जेरैबो रायलायलांनाय बे जायखौ आंनि आर'ज गाबो इसोरनाव जाहाथे इसोराबो सहाय होयो बे न'खरनो जाहाथे माने उपजुक्त जाहाथे मदद जाहाथे दानि सरकारा होयो आं बेखौ खावलायो बे गामियावनो नै जोंहा जोंसारनि बिफा बेहाबो आलाय सिलाय जाबाय फिसाज्ला गावथार जाबाय न'खरा सिलिंखार बेहाबो जाबाय नै बेहाबो दिनै गावथार जाबाय फिसाया गावथार जाबाय न'खरा सिलिंखार जाबाय दा बेबायदि एथ' गिदिर माने खैफोद खालामनानै होनायनि उनाव एथ' मानसिनि जिबनखौ सेस खालामनायनि उनाव न'खरखौ माने सिलिंखार खालामनायनि उनाव दिनै बै समनि सरकारा फेरेंगा मोनहा खोब दुखुनांथावै माने बुंलानानै लादों एखेबारे सान्थि फैबाय गोजोन फैबाय होनलायनानै लानाय बेफोर जिनिसा अफमान खालामनाय जायो आरोखि फिसाइ गैयै न'खराव जेराव माने जेबो गैयै लांदां लांदां बे अनुभब खालामनाय समावबो जे दिनै बे बुथारग्रा मानसियानो जुदि सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै रंजानाय जुदि बुङोब्ला बेफोर जिनिसा माने खोब माने गाज्रि मोजां नङा आरोखि दा ओंखायनो आं दुखु मोनो बिसोरखौ दा दिनै बेफोरनि थाखायनोथ' दिनै रायजोफ्रा बेखौ बुजिनानै दिनै निन्दा खालामदों गाज्रि मोनदों बोराबदों खुद्रिदों दा जाय हक जोंनि फैगौ माबाफ्राव जोङो बे न'खरखौ जों एसे नायलांनो हायो आं राजाफोरखौबो जों एसे बुंनानै होनाय जाबाय जों दायथ' लायोब्ला जों दायथ' लायो आरोखि जों रायलायो गोरिब गुन्द्रानि थाखाय जों जा मावनो हायो जों मावलाङो आरो जों बे रावखौबो जों माबा खालामथारा आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ जों बोखांनांगौ बिसोर मोजां जानांगौ बिसोर न्याय मोननांगौ जों बेनि थाखाय खामानि मावो आरोखि आं मावलांगोन दे नोंसोरनि थाखाय जाखिनि सहाय होलांगोन आं औ दे मा नाम मोनलाय नोंना उदांस्रि माइदांस्रि नार्जारि दे सरखाराथ' गैया ओरैनो गैया बे 2 लाखखौ जाग्रोनो फैदों ना मादोंमोन आं मिथिला बेल' बेथ' थोआसैना आंनो सारादुनाथ' गावसोरनो खालामबाय थाइसे थाइनैनिफ्राय आं खावसे गारबाय 2 लाखआ उनाव होफैदोंमोन ओमफ्राय बेबो आंनो थोआसै रिनानो 50,000 दंखायोमोन नालाय
ओमफ्राय बे न'आ आद्रा मावबाय ओमफ्राय गावसोर इन्टारभिउ होनफिनदों नालाय आं बेहायबो मानसि लानानै थांबाय माबाय दा बे फैसाया गैला सार बेजोंनो सोलिबाय जोब्बाय दोनै बे फैसाया ओमफ्राय इन्टारभिउ दा मा जाखो ओमफ्राय इन्टारभिउ होदोंमोन ओमफ्राय रिजाल्टखौनो होआ होदोंना होआसै दा मिथिला आं ओंखारदोंना ओंखाराखै ओंखारनाया ओंखारबाय होनदों गैया दा जेबो माबा एक्सन लायासै गावसोर आं बिदिनो रोङाबाबो सौदाव मौदाव हैलाबायदों सार गैया दा माबाफोर मोनब्लाबो फिसा फिसौ मोनब्लाबो खामानि जायोमोन न'खर फोरावनो ओरैनो आरो बेखौ होआबा फैसाखौ फुरा गोबाब जायोमोन आरो आं डिमान्ड खालामनायखौ गैया जेबो नोंसोर डिमान्ड खालामामोन 5 लाखमोन सार बेखौ होआसैना खस्थ' जाबाय आं बिदिनो जौ सङाव बनबो गैया 10 थाखा 20 थाखानि जायो हाबाजों आंजों सोर सोर दं न'खराव बे आंनि फिफाल' दङ रावबो गैया सार बे गथ' सासे दं जों बिमा फिफाजों साथाम थायो गाननाय जोमनाय जि जोमफोर जाबोरो बेखौ गैया बिदिनो बिनानावफोर बिब'फोर होफैयो दानो रोङोमोन अस्त्र गैलाना गैला आं जेबो खस्थ'बो मावनानै जानो हाया आं हायाब्लाबो आं बिदिनो माइरंखौथ' खुनुरुखुम कन्ट्रल थोबाय आं बे संख्रि फानलुखौ बे 10 थाखा 20 थाखाजोंनो आं सोलायनानै जायो गोसोबायदि जानायखौ आं मोनजाला आरो जाखौ दं बेखौ जालाबायनानै थाबाय हाबो दंमोन एसे गायनो मोना हाया गासै 4 बिगा दंमोन सार गायजायासै दै गैया दै गैयिनि गायनो मोनासै नोंसोरनि गेजेरफ्रावथ' जों जेब्ला माबा जायो बे फैनायनि उननिफ्रायथ' रावबो फैयासै रावबो खबर लाफैथाराखै खबर लाफैनो गैया फैनायसै ओमफ्राय बे मोनसे केस होदोंमोन बे माबानायाव बे लेखा दंना केसनि लेखायाथ' गैया सार पस्टमर्टम मानायल' दङ केसनियासो थोलाखै बेयो सफैखायाखै फैखाया नङा मोनसे केस लिरना होनाय दंमोन बे केस लेखाया माबा सेरफांगुरि थानायाव होनाय दंमोन आरोखि केस लेखा गैया आंनाव बेखौ उनाव होआसैना ओहो बे पस्टमर्टम मानायल' दङ बेखौथ' माबानांगौ ओमफ्राय बे जाय गावग्रा बेखौथ' मिथिखादों बयबो सिनायखादोंबो माने जोंथ' मिथियाखै गावसिनि फरेस्टनि मानसियानो खिथादों गावसिनि लोगोआनो सोर गावा होनदोंमोन नालाय ओमफ्राय बे थुरुन नार्जारिया गावदों होनदों नार्जारि जायखिया बेना सोर जाखो गावसिनि मानसियानो खिथादों आरो गेजेराव बुंदों बे सासेया जाखो ना बे जाखो सोर गावखो उमुगानो गावदोंलै होननायाव दा जों बेखौ सन्देह खालामनानै थादों आरो सानै बिसोरो खगेन होननायबो बेबो थुरुन नार्जारिबो माने खोब अननाय जाथारोथ' आरो बे अननायनि मानसिनि जिबनखौ एखेबारे आद्रा खालामनानै दोननाय संसारखौ आद्रा खालामनानै दोननाय अननाय होनबा अननाय जादों साधारन मोनसे दंफां लायनो थाखाय फिसा दंफां थुख्रा बे न'नि थाखाय बेनोथ' न'आ बेफोरबायदि खामानि जानो नाङामोन आरो सोरबा दाय मावलांबाय भुल खालामलांबाय दा खिन्थु नै दानि सरकारा नायनांगौ अनसायनांगोन जों बेखौ बुंगोन सरकारनावबो बेफोर जाहाथे अनसायो नायो थारमाने जों बुजायनोसै रायज्लायनोसै बिदिनो मोजाङैनो फिसाफोरखौ एसे मोजाङै फोरोंदो फोरोंसै सार आं हानायखिनिखौ जाबाय दाथ' न'खराव बिसोर साथामल'सो बे बाजारसिम थांलाय फैलाय नेथ'यो ना न'आव बाबाना सानथिंखेलावसो दाथ' नों फैयाबाथ' उफाय गैया जाबाय थांलाय फैलाय उन्दैफ्रा फैबा हनै सासेसो उन्दैयाबो बेयावसो दङ बुजिनानै माबा न' खाथियावसो लांगोन बाय गैया थाइसेबो नायाखै आं ओरैबायदि खस्थ' जाबाय दोनहैजेननायनिफ्रायनो सोरनावबा लाथ'ना हैनांबाय बिदिनो एखनबा बुथुम बुथाम बिदिनो होयो आङो जानाय लोंनाय बिदि
गोजौआवथ' अनेक मानसि ओंखारदोंमोन सोरबा फरायनो जों लांसै होनलादों बे समाव हराखिसै आं लांनाया लांदोंमोन आरो हरनाय जायाखै हरा होननानै आंबो आं खस्थ' खालामनानै आं जागोन बावनो थांनोनो बाबावो गालांबायो खाथियावनो थाहैनो बाबावो न'आव रावबो गैयिखाय गालांबायो आरो मैदेर मैला फैबाय थानाय हराव आरो गथ'आ फरायनाया मोजां नालाय सार ओंखायनो मालायनि नांगौ जा एसे फोरोंनो हायो फोरोंदों गामिनि मानसिफ्राबो हरखायामोन बादा मोजांल' होबाय थादों दा हर दा फरायथोंसै हर मोजां होननानै गाननाय जोमनायजोंथ' प्रब्लेम जायो थांनो हाया बिदिनो फैनायाव गोबाव खेबसे आरो जानायफ्राव प्रब्लेम जायो जानायफ्राव जानाया माइरङा खुनुरुखुम बे कुन्टेलनिखौनो जायो गायनो मोनबा मोनजायोमोन आं गायनो हायासै देग्लाय बेसे बुरजा हायालाय हाया दा गायजानाया 3.5 बिगा ओमफ्राय 2 बिगाया दै दङ गायजाया बे कुन्टेलनि माइरं मोनो बेजों जायो आरोखि उनफोर दैयानो नालाय थोयो साथोनजों बे उन्दैनिसो मासावनो 500 600 थांनो नागिरो थाव माबा थाव फुनग्रा लोबग्रा खाथा गासिबो आं हरजोबनांगौ बेखौ माजों हरो मोनजोबा नालाय बिदिनो बुथुमो आङो एसे एसे दोननानै खस्थ' खालामनानै ओमफ्राय हास्लाबाबा मालायनाव बिथ'नानै थोयो आं ओमफ्राय अरुनदय खालामना होनाय दङ नालाय बेजों बेखौ दोननानै बेखौ दोननानै मानो होयो हास्लाबबा नायबाय थाबा ओमफ्राय गैयाबा नायला आं बिदि खालामो जाला हायो नामा गाननाय जोमनायफ्रा नोंसोर नोंहाबो गाननाय जोमनायखौथ' हैनो हाला बेमार आजार जाबाय बायब्लाथ' जाला जानोसै लोमजाबायब्ला